जय मसीह होननानै खुलुमहरदों आरो लोगोसे आंनि बे लाभ स्टोरी क्रिश्चियान रादाबाव बयखौबो बरायदों। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन खोनासंगोन मोनसे बेबायदि रहस्य जेराव नोंथांनि भबिष्यतखौ सोलायनो हागौ। मा नोंथाङा माब्लाबा सानदोंना बुहुमाव बेबायदि मोनसे गिथावना साजाया फैगोन? मा नोंथाङा बै समाव बारग'गोन ने? मा नोंथांनि खाफालाव बै नुनो मोनै इसोरा होनाय महरा थागोन ने, जायखौ सोरगोनि आरफफोरा सिनाय मोनगोन? अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों बेबायदि बाथ्राखौ सावरायनो थांगासिनो दङ। बेनो जादों बै महरनि बिसय, जाय महरखौ इसोरा गावनि सायख'नाय बेक्तिफोरनोल'सो खाफालाव बे महरखौ होगोन आरो जायनि खाफालाव बे महरा थानाय नङा, बिनि थाखाय आरो गोबां सैनांनाय समा फैगोन। दे अब्ला अनजाग्राफोर आंजों लोगोसे फैफादो, जेरावहाय बाइबेलनि जोबथा लेखा नुजाहोजानायनि 9:4 सिरियाव बुंनानै दोननाय बाथ्राखौ जोङो सावरायदोनि। बेयावहाय बुंनानै दोनदों जाहैबाय, खाफालाव इसोरनि महर बुजायै मानसिफोरखौल' संहार खालामनानै हायावनि गांसो एबा मुङा मुंसेबो गोथां मुवाफोर एबा बिफां लाइफांफोरखौ आद्रि खालामनो नाङा होननानै बिसोरखौ होनबाय। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, खाफालाव महर बुजायैफोरा सैनो गोनां जागोन आरो बे खाफालाव महर बुनाया मा, दिनै जों बेखौ सावरायगोन। नाथाय बेखौ सावरायनायनि सिगाङावनो आङो फंनैसो एसे आलादा बाथ्राखौ बुंग्रोनो नागिरदों। सासे बेक्तिखौ हामबाय होनग्रोनो बुंनो नागिरदों। बेनो जाहैबाय, आङो मैयानि आवगायाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन, आफ्टार रेपचार व्हाट विल हेपन। आफ्टार रेपचारनि उनाव फोथायारिफोरा लांखो जाखांनायनि उनाव बुहुमाव मा जागोन, बे बिसयाव बाथ्राखौ लानानै फैदोंमोन। आरो बेयाव थारैनो आंहा मोनसे बिसयाव एसे गोरोन्थि जादोंमोन, स्लिप अफ टां जादोंमोन। बे जाहैबाय आंनि खुगायाव माखासे बाथ्राफोरा गोरोन्थि फैदोंमोन आरो बेखौनो सासे नायगिरिया मोजाङै आंखौ फरायफिननो नायफिननो थाखाय बिथाङा खावलायहरदों आरो मोजाङै आंनो आसि दिन्थिनानै आंखौ खोन्थाहरदों। बिनि थाखाय बिथाङा जुदि दिनैनि भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांखौ आङो साबायखर होदों। बेबायदिनो आंबो सासे सोलोंसा एबा सोलोंगिरि, आंनियावबो गोरोन्थिफोरा थानो हागौ, माब्लाबा आंबो गोरोन्थि बुंफ्लांनो हागौ। दा बेयावहाय बेबायदि गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना जेन आंखौ दिन्थिहरगोन आरो आं जेन सुद्रायनो हायो आरो नोंथांमोननो गोग्गो जाया गोग्गो बेखौ जेन लाबोनो हायो। बे गोरोन्थिखौ दिन्थिग्रायानो जादोंमोन क्रेपा नार्जारि होननाय, आरो बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ हरदों, नोंथाङा जे आंनो बे गोरोन्थिखौ दिन्थिना होनायनि थाखाय। जेन मानसिफोरा जेन बे गोरोन्थियाव दाथारथों आरो नोंथांमोना जायफोरा दिनै भिडिअखौ नायदों, नोंथांमोना आरोबाव बैखौ नायहैथां, बेयाव मा गोरोन्थि जादों आरो दिनैनि बुंनाया बोरै जादों, नोंथांमोना बेखौ थर खालामगोन। अनजाग्राफोर, बै भिडिअ आं बुंदोंमोन जे जि बाथि महरखौ जेब्ला बाथिखौ खेवनानै होगोन आरो बाथि सिफुं सुनाय जागोन एबा बाथि फेम्फा सुनाय जागोन, बै बाथि फेम्फा सुनायाव मा फैगोन, बे जाहैबाय मोदाय खांख्राइ एबा गुमा गयंनो जि गोहोखौ होदों, बे जाहैबाय मोदाय खांख्राइ होननानै बुंदों। बिसोरो मा खालामगोन, बे ओरैहाय बुंदोंमोन आङो, बिसोरो जायफोरानो बै समाव बासिनानै थागोन, जायफ्रा एन्टिख्राइस्टनि महरखौ लानाय नङा, 666खौ लानाय नङा, बिसोरखौ सैहोगोन होननानै आङो बाथ्राखौ बैयाव बुंदोंमोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बेबायदि नङा, बेबायदि बाथ्रा नङा। दिनै जोङो बेयाव नायगोन एसे आलादासो। दा बेयावखायनो आङो कमप्लिटलि मोनसे मेसेजखौनो बेयाव लानानै फैनाय जाबाय जे थारैनो इसोरनि महर, जेरैहाय 666 खाफालाव महर बुनाय दङ, बेबायदिनो इसोरनिबो महर बुनाय बै समाव थागोन। दा बियो मा, बेखौ दिनै जोङो नायगोन। स' थेंक इउ आंनिफ्राय जाया बिथाङा आंखौ बे बाथ्राखौ फरायफिननो थाखाय एबा देहेन खालामफिननो थाखाय आंखौ साजेसन हरबाय, थेंक इउ। दे अब्ला जोङो बाथ्राखौ जागायजेनलांदोनि जे इसोरनि महर बुनाया मा। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, सेथि बाहागो, बे सेथि बाहागोआव आङो नोंथांमोननो बाइबेल सिरिखौ फिन आरोबाव फरायनानै खोनासंहोनो हास्थायदों। खाफालाव इसोरनि महर बुजायै मानसिफोरखौल' संहार खालामनानै हायावनि गांसो एबा मुङा मुंसेबो गोथां मुवाफोर एबा बिफां लाइफांफोरखौ आद्रि खालामनो नाङा होननानै बिसोरखौ होनबाय। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, बे बाइबेल सिरियाव इसोरा बेबायदि मोनसे थामथिम खालामनाय सेनाफोर, जायखौ जोङो आत्मिक सेना होननानैबो बुंनो हायो, बेबायदि थामथिम खालामनायनि बाथ्राखौ बुंदों, जायखौ इसोरा गुमा गयंनि महर होदों एबा गुमा गयं होननानै बुंदों आरो बिसोरखौ बुहुमाव थोनहरो एबा थोनहरगोन। आरो बिसोरो मोनसे थि खामानिखौ मावनो थाखाय मोनसे स्पेसिफिक बिथोन मोनदों।
मिथिंगाखौ नस्थ' खालामनो मोननाय नङा एबा नस्थ' दा खालाम बे कामानखौ बिसोरो मोनखानाय। नाथाय मा मावनांगौ बे जाहैबाय जायनि खाफालाव इसोरनि होजानाय महरा थानाय नङा बिसोरखौल' खस्थ' होनो नांगौ एबा सैहोनो नांगौ बे बाथ्राखौ मोनखानाय। दानाब्ला फै जोङो नैथि बाथ्रा नायनि एबा नैथि बाहागोखौ नायनि। बे जाहैबाय व्हाट इज द सील अफ गड। इसोरनि महर होनायालाय माथो? अनजाग्रा नायगिरिफोर, इसोरनि जि महर होनाय बे महर होनाया स्पिरिचुवेल सील होनाय, आत्मिकनि महर होनाय। बियो माबा मोनसे टेटुनि महर होनाय नङा एबा सियाहिजों होनाय माबा मोनसे महर नङा। बे जाहैबाय पबित्र आत्मा गोथार जिउनि महर होनाय। बे महरा दिन्थियो दि सेथि, बियो इसोरनि मानसि होननानै दिन्थियो। नैथि, बियो जिसु ख्रिस्टखौ फोथायो होननानै दिन्थिनाय जायो। थामथि, बियो बिथोन मानिनानै सोलियो होननानै दिन्थिनाय जायो। ब्रैथि बाथ्रा, बियो गोथार जिउ खुंगासिनो दङ होननानै दिन्थिनाय जायो। बेनिखायनो इफिसुसारि 7:13 सिरिया ओरैहाय बुङो, नंथारगौ गाहाम रादाबखौ नोंसोरो खोनानानै बासायजाबाय आरो इसोरनि मानसिफोर जाबाय। नोंसोरो ख्रिस्टखौ फोथायबाय। इसोरा गावनि जबान होखानाय बादि गोथार जिउखौ होनानै नोंसोरखौ महर बुखाबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि आंगो नोंथांमोन, बै समाव जायफोरहा बे महरा थागोन बिसोरो गासै सैनांनायनिफ्राय गगोन। अनजाग्रा नोंथांमोन, फैदो जोङो दानियाब्ला थामथि बाहागोआव थांदोनि। बेनो जाहैबाय when will God give this seal? बे महरखौ इसोरा माब्ला होगोन? अनजाग्रा खोनासंग्राफोर, बाइबेलनि बायदिब्ला इसोरा बे महरखौ ग्रेट ट्रिबुलेसन, सैनांनायनि महा सैनांनायनि समनि सिगाङाव आरो ग्रेट ट्रिबुलेसन सोलिबाय थानाय समाव इसोरजों सायख'जानाय व्यक्तिफोरनो बे महरखौ होगोन। जेराव बे बिसयाव नुजाहोजानाय 7:2 आरो 3 सिरियाव ओरैहाय बुङो, आरो आङो सासे आरफखौ सानजा थिङैनिफ्राय गोथां इसोरनि महर बुग्राखौ लानानै अंखारबोनाय नुदों। बियो बुहुमखौ आरो लैथोखौ संहार खालामनो इसोरजों बोलो होजानाय 4 आरफफोरखौ गोबारै लिंहरदों। आरफआ होनबाय, जोंनि इसोरनि लेंफोरनि खाफालफोराव महर बुवागौमानि बुहुम लैथो एबा बिगबाफोरखौ संहार दाख्लाय। बे बाइबेल सिरिनि ओंथियानो जादों इसोरा गावनि फोथायारिफोरखौ एबा गावनि सुबुंफोरखौ रैखाथिखौ होग्रोगोन। बिनि उनावनो सैहोग्राफोरखौ दैथायहरगोन एबा खामानि मावनो थाखाय बिथोन होगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, फै जोङो थांदोनि दानियाब्ला ब्रैथि बाहागोआव। बे ब्रैथि बाहागोआनो जादों जायफोरनियाव बे महरा थानाय नङा बिसोरो मा जागोन? अनजाग्रा नायगिरिफोर, नुजाहोजानाय 9:4-6 सिरिनि बुंनाय बायदिब्ला इसोरजों थोनहरजानाय गुमा गुयुंफोरा बै मानसिफोरखौ सैहोगोन। जेराव मोदाय खांख्राया मानसिखौ जोयोब्ला सायो बेबायदि सानाया जागोन आरो सुबुंफोरखौ बिसोरो गासै 5 दाननि थाखाय सैहोगोन। बिसोर बै समाव थैनो हास्थायगोन, नाथाय थैनायाबो सफैनाय नङा, थैनायाबो खारगोनसो। जाय सुबुंफोरनियाव इसोरा होनाय बै महरा थानाय नङा बिसोरो बेबायदि दुखु खस्थ जार्लायाव थानो गोनां जागोन आरो बिसोरखौ बेबायदिनो सैहोगोन। आरो बे गासै जाथायफोरा मानो बेबायदि जागोन? मा जाहोननि थाखाय बेबायदि सैनो गोनां जागोन बिसोरो? बेनो जाहैदों बिसोरो जिसु ख्रिस्टखौ फोथायासै। बिसोरो पापावनो थाबाय। बिसोरो गावसोरनि खाफालाव इसोरा होनाय महरखौ लायाखसै, बिसोर नेवसिदोंमोन। बेनिखायनो बिसोरनियाव बै सैनांनाया फैगोन। फैदो नायगिरि नोंथांमोन, थांदोनि जोङो दानाब्ला बाथि बाहागोआव। बेनो जाहैबाय हाउ टु रिसिभ गड्स सिल। जों माबायदिहै इसोरनि महरखौ मोननो हागौ? नंगौ अनजाग्राफोर, इसोरा बयनोबो बे महरखौ होनो थाखाय थामथिम दङ, रेडि दङ, बयनोबो होगोन। नाथाय माबायदि मोननो हायो बिनि माखासे बाथ्राफोर दङ, मावनांगौ खामानिफोर दङ। सेथि बाथ्रा एबा सेथि मावनांगौ खामानि, सेथि खामानि बेनो जाहैबाय जिसु ख्रिस्टखौ गावनि बासायगिरि एबा उद्धारकर्ता होननानै नाजावनांगोन। नैथि बाथ्रा, गोथार जिउजों सुफुंजा। थामथि बाथ्रा, इसोरनि आज्ञाखौ पालन खालाम। ब्रैथि मावनांगौ बे जाहैबाय सानफ्रोमबो आरज खालाम आरो इसोरनि बोसोनखौ देहेन खालाम। बाथि बाथ्रा, गोथार जिउ खुंनायाव दिदोमै था। बिसोरबायदि सुबुंफोरनोनो इसोरा गावनि आरफफोरनो बे महरखौ बुहोगोन। जायफोरा बे खामानिखौ मावो बिसोरनोनो इसोरा गावनि बे महरखौ होगोन।
आरो जायफोरा बे गासै खामानिखौ मावबाय बिसोरनो इसोरनिफ्राय बे महरखौ मोननो हायो। बेनिखायनो 2 तिमथि 2:19 सिरिया बुङो, फोरबोआ मिथिगौ सोर सोर गावनि। फै अनजाग्राफोर, जोङो 6थि बाहागोआव थांदोनि। बेनो जाहैबाय 666 आरो इसोरनि होनाय महरनि गेजेराव मा फाराग दं। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, 666 जाहैबाय सैताननि महर। जायफोरा 666 नाम्बारखौ लायो बिसोरो सैताननि जायो। आरो जायनि खाफालाव इसोरनि महर बुनाया थागोन बियो इसोरनि जागोन। आरो 666 नोरोखनि मोनसे लामा। आरो इसोरजों बुजानाय जिथु महर दङ बे महरा सोरगोनि लामा। बेफोरनो जादोंमोन 666 आरो इसोरजों महर बुजानायनि फारागथिफोर। फैदो दानाब्ला अनजाग्राफोर, जोङो 7थि बाहागोआव थांदोनि। बे 7थि बाहागोआवनो दङ दिनैनि जिथु मेसेज। बे मेसेजाव मोननै बाथ्रा दं। बे जाहैबाय वार्निंनि बाथ्रा आरो मोनसे आसानि बाथ्रा। बे मोननैबो दं। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि सानानो जादों मोनसे थांखि लानायनि सान। मा नोंथाङा हास्थायोना जेब्ला बिसारा फैगोन जेन बै समाव गनो हायो एबा मोजाङै थानो हायो? मा नोंथाङा हास्थायोना नों आरो नोंनि न'खरनि साफ्रोमबो इसोरनि होनाय बै महरखौ जेन मोनो? जुदि बेबायदि जानायखौ हास्थायोब्ला अब्ला फै दिनैनो जिसु ख्रिस्टनियाव, जिसु ख्रिस्टखौ नाजाव, जिसु ख्रिस्टनियाव था। इसोरनि बे महरखौ नोंथां आरो नोंथांनि न'खरा मोननो हागोन। नोंथाङा जिसुनियाव आर'ज खालामदो, अ फोरबु जिसु, आं हास्थायोदि नों आंनि जिउनि राजा जादो। आंनि पापफोरखौ निमाहा होदो आरो आंखौ गोथार जिउजों आबुं खालाम। आंनि खाफालाव नोंनि महरखौ बुनानै हो। जेब्ला नोङो बिसार खालामगोन आं नोंजों लोगोसे थानो मोनो। आमेन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनसे अराय सैथो बाथ्राखौ खोनादों। जि सैथो बाथ्राखौ गोबां मानसिफोरा मोनथिया, गोबां मानसिफोरा बुजिनो हास्थाया। रेपचारनि उनाव जि ग्रेट ट्रिबुलेसन जागोन, बै ट्रिबुलेसननि समाव जि गुमा गयं बायदि मोदाय खांख्राया सारा पृथिबियाव सैहोनायखौ लानानै फैगोन, बै समाव केबल इसोरनि बे महर बुनायाल'सो मानसिफोरखौ रैखाथि होनो हागोन। नोंथाङा जुदि बै समाव रेपचारनिफ्राय नागारनानै गालांजायोब्ला बै समाव नोंथांनियाव बे महरा थागोन ना? बै समाव आङो हानाय नङा एबा थानाय नङा होननानै सानदोंब्ला दिनैनो जिसु ख्रिस्टखौ नाजावदो, दिनैनो जिसु ख्रिस्टजों लोगोसे थादो, दिनैनो जिसु ख्रिस्टनि गोथार आत्माजों सुफुंजादो आरो जेब्ला रेपचार जागोन रेपचाराव जोमैयाव लांखोजादो। आरो जुदि थारैनो नोंथाङा बेखौनो सानदोंब्ला दिनैनि बे सैथो बाथ्राखौ गुबुननोबो मोनथिहोदो। दे अब्ला कमेन्टआव लिरदो, आंनि खाफालाव इसोरनि होनाय महरा थाथों, बेबायदि होननानै। हामबायसै अनजाग्राफोर, नोंथांमोना जेन भिडिअखौ जोबजासिम नायबाय। जिसु ख्रिस्टजों लोगोसे लागारबो थाबाय थादो। इसोरनि महर बुनाया नोंथांनि रैखाथि होग्रा जाबाय थाथोंसै। बेखौनो मिजिंथिनानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। दे अब्ला जोङो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनज्लायसिगोन। थेंक इउ, प्रेज द लर्ड, जय मेसि।